मिजिं गोदान बोसोरनि दिनै नोंनिसिम आंनि आखाइजों दानाय गांसे आर'नाइ लाबोदों। बेयाव आंनि अननाय मोजां मोननायफोरा हाबनानै दङ। मिजिं नाजावदो आंनि अननायखौ। नों जोबोद अनो नालाय बेनिखायनो अनसोला र'। गन्थं नाब्लाब्ला खानायाबो गंगोनां मासे समायना। मा आंबो जाबाय थाखो? माबे सिनेमानि केरेक्टाराव हाबना दं नोंलाय? ओरैनो आंनि फंबायजों सैमानि फिसा कुकुर होनजायाखै नोङो। पिंकिलै मा? I love